सानसेखालि सोमदोना जगिं खालामखांना न'आव फैयो। बियो फैनानै नुयो जे बिनि हिन्जावा बिसनायाव थैनानै दं। सोमदोना गोख्रैनो पुलिसखौ कल खालामनानै लिंहरो। पुलिसा बेवहाय फैनानै चेक खालामनो स्टार्ट खालामफैयो। चेक खालामखांनायनि उनाव मोनथियो जे सोमदोननि हिन्जावा उन्दुनायनि मुलिखौ बांसिन जानायनि जोहै बिनि जिउआ जोबो। बै समाव पुलिसा रमेशखौ सोंथि खालामो। सोमदोना खोन्थायो जे मैया हराव बिनि हिन्जावा उन्दुनो ओंखाराखैमोन। ओंखायनो बियो मेडिकेलाव थाङो आरो उन्दुनायनि मुलि लाबोयो आरो जानांगौ बियो मुलिखौ बांसिन जाना लाबाय, ओंखायनो बिनि जिउआ जोबलांबाय। पुलिसा बे उन्दुनो ओंखारनाय मुलिनि बथलखौ मोजाङैनो चेक खालामनानै नायो आरो बेनि उनाव पुलिसा मोनथिनानै मोनो जे बे बथलाव अनलि फर हिन्जावसानि आसिनिल' दाग दं आरो रावनिबो आसिनि सिन गैयामोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना खोन्थानो हागोन जे सोमदोननि हिन्जावा मिन्थिखानानैबो उन्दुनायनि मुलिखौ बारा जायो ना सोरबा बेखौ उन्दुनायनि मुलिखौ बांसिन जाहोनानै बुथारदों? बे सोंनायनि नोंनि फिननायखौ कमेन्ट सेक्सनाव थाबैनो खोन्थाहर। सोमदोननि हिन्जावखौ सोरबा बुथारदों मानोना मुलि बथलनि सायाव जाय मानसिया बे मुलिखौ फानदों बे मानसिनि सागानाबो बे बथलाव थानांगौमोन, नाथाय बे बथलाव सोमदोननि हिन्जावनि आसिनिल' दाग दं। बेनि जाहोना बेनोदि सोरबा सोमदोननि हिन्जावखौ उन्दुनायनि मुलि जाहोदों आरो बेनि उनाव बथलनि गासै फिंगारप्रिन्ट्सखौ फुंगारनानै होयो आरो गोदानै सोमदोननि हिन्जावनि आसिनि फिंगारप्रिन्ट्सखौ लागायनानै होयो। बेनि जोहैनो मोनथिनानै मोनो जे सोमदोननि हिन्जावखौ सोरबा बुथारदों। गोथैसालियाव मोनसे न' गिदिर फोसावनाय जादोंमोन जे बेवहाय भुत दं आरो बेखौनो मोनथिनो लुबैनानै बे न'आव भुत दंना गैया साब्रै लोगो जानानै, थामहिनबा गल', बिरसोन, मेब्ला, सोमदोन बिसोर साब्रैया थाङो बेवहाय। बिसोर साब्रैया बेवहाय गावबा गाव केमेरा लांफायो आरो बिसोर साब्रै लानाय केमेराया फट' खेबब्लानो केमेरानिफ्राय फट'आ ओंखारबोयोमोन। बिसोर साब्रैया गावबा गाव आलादा आलादा जायगायाव थांनानै गावबा गाव फट' खेबहैयो। जेब्ला गासिबो मोनसे जायगायाव जमा जाजोबो बे समाव बिरसोना बुङो बे न'आव माथो भुतानो गैयालाय होननानै, जों ओरैनोसो गिगासिनो। नाथाय जेब्ला गावबा गावनि फट'खौ दिहुननानै गल'नि आखायाव होयो अब्लाना गल'आ बे फट'खौ नुनानै गियो आरो बुङो जे बे न'आव थारैनो भुत दंमारो होननानै। थ' गासिबो बे न'निफ्राय खारलांदिनि। फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे मोनब्रै फट'खौ नायनानै खोन्थानो हागोन दा गल'आ बेफोरबादि मा नुखो जे बे फट'आव जेन बे न'आव भुत दं होननानै मोनथियो? आरो नोंथाङा बे सोंनायनि फिननायखौ कमेन्ट सेक्सनाव लिर। नोंथाङा बे गासै फट'फोरखौबो गोसो होनानै नायदोंब्ला नुनो मोनगोन जे नैबे मोनसे फट'आव साब्रैबो दङ। बेनि जोहै मोनथिनानै मोनो जे बिसोर साब्रैनि फट'खौ बिसोर गाव खेबनानै लायाखै, बेखौ सोरबासो खेबदों आरो बिसोर साब्रैनि फट'आ सोरबा सासेजों सोलाय जायो आरो बेफोरबादि मोनथियै सोलायनायखौथ' सोरबा भुतआसो खालामनो हायो। ओंखायनो गल'आ दाउट जायो जे थारैनो बे न'आव भुत दंमारो होननानै आरो बिसोर साब्रैबो बे न'निफ्राय खारलाङो। दायो नोंथाङा आंनो खोन्था जे मा बेसाद दङ जे जों जायखौ हायोब्लानो जों सुबुंफ्रा मेथाइ रोजाबनो जागायो? आरो नोंथाङा बे पहलुनि फिननायखौ मोनथिब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर थाबैनो। एन्सारा सिम्पल, बेनो जाबाय बार्थडे केक। बार्थडे केकखौ हायोब्लानो हेपि बार्थडे टु इउ बे मेथाइखौ जों रोजाबो। थ' दायो नेक्स्ट सोंनायखौ नायदोनोसै। मासे गरायनि गोदोनायाव 5 मिटार रस्सि खानानै दोनदों आरो गांसोखौ बे गरायनि 10 मिटार गोजानाव दोननाय जादों। दायो नोंथाङा आंनो फोरमायहर बे गराया गांसोखौ जानांगौब्ला थ' बियो बोरै जानो हागोन? नोंथांनि सैथो एन्सारखौ कमेन्ट बक्सआव लिरहर। गरायनि गोदोनायाव 5 मिटार रस्सि खानानै दोनदों, नाथाय नोंथांमोननो आं खोन्थायाखैनो जे रस्सिनि गुबुन फारसेजों उदाङैनो दं आरो बेयो जेरावबो खानाय गैया। ओंखायनो बे गराया बे गांसो थानाय जायगासिम थांना गांसोखौ आजादि जाहैनो हागोन। सानसेखालि कलेजाव सासे सिख्लानि मुंखौ सासे सेंग्राया सोङो। बे समाव बे सिख्लाया मोनसे कर्ड होयो बे सेंग्रानो। WP733N
बे कोडखौ होखांनायनि उनाव हौवासाखौ बुङो बेखौ नोङो सल्भ खालामनो हायोब्ला थ' अब्लाना नोङो आंनि मुंखौ मोनथिगोन। जुदि नोंथाङा बेनि फिननायखौ मोनथियोब्ला नोंथांनि फिननायखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर। आन्सारा बेनोदि बे हिन्जावसानि मुङा नीलम। जुदि नोंथाङा बे हिन्जावसानि कोडखौ उल्था खालामनानै फरायोब्ला थ' नोंथाङा बेनि मुंखौ नीलम नुनो मोनगोन। नेक्स्ट पहलु सोंथि। दायो नोंथाङा आंनो बे सोंनायनि फिननायखौ हो दाउआ फैग्रोदों ना दाउदिया फैग्रोदों? बे कुइसनखौथ' नोंथांमोना गोबां खोनादों जानांगौ। थ' दायो नोंथांनि बे सोंनायनि फिननायखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर। बे सोंनायनि फिननाया जादों गिबियाव दाउदिया फैग्रोदोंमोन। खायसे नायगिरिफोरा बुंनाय बायदिब्ला जायखिजाया दाउदै होग्रा एनिमेल्सफोरा बेयो कन्टिनिउअसलि इभल्व जाबाय थायो आरो बेफोरबादिनो इभल्यूशन जायै सानसे दाउदैनिफ्राय दाउ ओंखारनानै फैयो। बेफोरबादि इभल्यूशन जानो थाखाय लाख करोड़ बोसोर नांगौ जायो। ओंखायनो जों बेखौ खनसे जोनोम जानायाव नुनो हाया। ओंखायनो रिसार्च खालामगिरिफोरा फोरमायो जाय गिबियाव दाउ फैयाखैमोन दाउदैसो फैग्रोदोंमोन। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ इन्टारेस्टेड नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावखा आरो नोंथांमोननि लोगोफोरजों शेयार खालामनो दाबावखा। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय।